बिथांमोन खालामनाय एकर्डआथ' 0 एकर्ड जों जे 6 शेड्यूल एकर्डखौ खालामदों बेखौ नाम सोलायनानैल'सो खालामदों 6 शेड्यूल provision is already on the ground बिथां रन्जित बसुमतारीया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा गोदान एरेन्जमेन्ट लाबोदों भारत संबिजितनि बबे कन्स्टिटिउसननि बबे प्रभिजननि दारै बबे शेड्यूलाव बबे आर्टिकेलनि दारै बिथांमोनहा बिटिआर सुक्तिखौ खालामामोन माने सिभिलाइजेशननि मानसि नङा बे सासे सिभिलाइज्ड मानसिया बेबादि शब्द बाहाया गतिके रन्जितआ असिभिलाइज्ड मानसि रन्जित बसुमतारीनिफ्राय बर' माहारिया जेबो आसा खालामनो हाया हाहुनि अधिकार मोननांगौ बेखौ दासिम मोननाय जायाखै आरो बे ओनसोलाव गोबांथार माखासे जौगाखांनायनि हाबाफारि मावनांगौनि दरकार दं गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै जौगाखांनायनि मोनसे आसा आरो मिजिंजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जायाव बिथांमोनहा थाफानानै खामानि मावदोंमोन प्रमद बर' बा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि बा बिजेपि हान्जानि दैदेनगिरिफोरनि माखासे गिदिर गिदिर बाथ्रा आरो जबान होनायनि फारसे फोथायनाय लाखिनानै बे हान्जाफ्राव बिथांमोनहा थानानै खामानि मावदोंमोनब्लाबो दासिमहालागै 3 बोसोर बादेनलांनायनि उनावबो बे ओनसोलाव थाइसेबो फैसानि खामानि मावनाय जायाखै मोनसेबो स्किम खामानि मावनाय जायाखै रायजो राजाफोरनि जेखिनि दाबि दावा जेखौ पुरन खालामनो बाथ्रा खोथा होदोंमोन बिनि मोनसेबो पुरन जानाय जायाखै आरो बेनि थाखाय दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोननि पके मोनसे आसा आरो फोथायनाया गोमालांबाय आरो बे हान्जा बे सरकारनि दारै बे ओनसोलाव जेबो खामानि मावनो हानाय नंला आरो बे सरकारा जोंनि गांनाय उखैनाय दाबि दावाफोरखौ खुनुदिन खोनासंनायबो नंला बेखायनो जोङो इउपिपिएल हान्जाजों बा बिजेपि हान्जाजों थाफानानै खामानि मावनायनि खुनु लाब गैला जोङो बे हान्जाखौ नागारनानै इउपिपिएल बिपिएफ हान्जायावनो जइन जानानै उननि बेलायाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसिनि सरकारनि दारैहाय ओनसोलाव जाहाथे जौगाखांनो हायो बे मिजिंजों बिथांमोनहा दिनैहाय बिपिएफ हान्जायाव जइन जाफैदों बिथाङा मैया दाख्लैल' बे बाथ्राखौ बुंदों बे नङा बेनि सिगांबो जोंनि बिपिएफनि अनेकजन लिडारफोरखौ बेबायदिनो उमुगा उमुक समाव जइन जागोन उमुगा उमुक समाव जइन जागोन होननानै माखासे माने एखेबारे गोब्रामनाय बायदि बाथ्राखौ बुंबाय थादों आरो दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ फैयै फैयै बिथाङा बिपिएफ हान्जाखौ गारनानै एमपि इलेक्सननि उनाव गावसोरनि इउपिपिएल हान्जायाव जइन जागोन होननाय जे बाथ्रा जे बिथाङा बुंबाय बेखौ बुंनायनि उनाव आंनाव मोनसे माने खर'आव मोनसे बाथ्रायासो सौग्रावफैबाय थादों थारैनो बिथांनि माने कि मा होनो बेखौ गोसोआ माने मेन्टेलि बिथाङा बेलेन्सआव दंना गैया थारैनो बिथांनि मेन्टेल पजिशना जुदि बेलेन्सआव दङब्ला दिनै बेबायदि बाथ्राखौ बुङा ओंखायनो आङो एडभाइस होगोन बिथाङा थाबैनो साइकाट्रिस्ट डक्टरनि खाथियाव थांनानै ट्रिटमेन्ट लानायनि दरकार दं बेबायदि गोब्रामनाय बाथ्राफोरखौ बुंबाय थायोबा आरोबाव बिथाङा गाव जे बिथांनि खर'आ जे थिग गैला बे जिनिसखौ सारा जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो मिथियोबा बिथांनि थाखायनो मोनसे लाजिथाव बाथ्रा जागोन आं ओंखायनो बिथांखौ गुरैयै खावलायगोन जाहाथे थाबैनो बिथाङा साइक'लजिस्ट नङाबा साइकेट्रिस्ट डक्टरफोरजों थांनानै गावनि खर'खौ मोजाङै चेकआप खालामनानै जाहाथे लायो बेनोथ' लिडारफोरनि क्वालिटि लिडार जाबाय जिहेतु बाथ्राखौ जोङो सानै हयै जेब्लाबो बुंनांगोन खुनु लिडारखौ पार्सनेल एटाक खालामनानै बेबायदि माखासे आनपार्लियामेन्टारि वार्डजों खुनुदिन सोंखारिया आरो बेखौ सोरबा जुदि मानिनानै सोलिनो रोङाखैब्ला बेयो लिडारशिपनि क्वालिटि बिथाङा जे गैया बेसो प्रमान जागोन दिनै हाग्रामा महिलारिया खुनुदिनबो रन्जित बसुमतारीखौ बेबायदि भाषाजों सोंखारियाखै बा समाल'सना खालामाखै समाल'सनाखौ जोङो खालामनांगोन कनस्ट्राक्टिभ भाबै जोङो ब्रिलियान्ट मोनसे क्रिटिसिजम बा समाल'सनाखौ जों खालामनांगोन समाल'सनानि नामाव पार्सनेल एटाक खालामनानै पार्सनेल केरेक्टार एसेसिनेसन खालामनानै सोरखौबा बेबायदि जुदि गाज्रि रावजों समाल'सना खालामोबा बे समाल'सनाया सासे बेक्तिखौल' खालामनाय जाया जातिनि मान सन्मानखौबो बे फोजोबस्रांनाय जायो बेखायनो लिडार होननानै जायफ्रा गावसोरखौ साजायो बे लिडारफ्रा जेब्लाबो गावबा गावनि सालायखौ हमथानानै बाथ्राखौ बुंनो हानाया दरकार दं अब्लासो बे लिडारशिपनि क्वालिटिखौ बिथाङा माने सासे क्वालिटि गोनां लिडार होननानै प्रमान खालामनानै लागोन आं दिनै मोनसे प्रश्न खालामगोन जे बिथां रन्जित बसुमतारीया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा गोदान एरेन्जमेन्ट लाबोदों भारत संबिजितनि बबे कन्स्टिटिउसननि बबे प्रभिजननि दारै बबे शेड्यूलाव बबे आर्टिकेलनि दारै बिथांमोनहा बिटिआर सुक्तिखौ खालामामोन बेनि गेजेरजों मा प्रभिजन दिनै बिटिसि ओनसोलाव बिथांमोनहा जोंनो लाबोनो हाखै हाग्रामा महिलारिया भारत संबिजितनि 6थि फारिलाइनि अर्थात 6 शेड्यूलाव दिनै बिटिसिखौ माने बे ओनसोलखौ माने दानो हादों बे बेसेबांबा गिदिर मोनसे एचिभमेन्ट बियो जाय 6 शेड्यूला अनलि एप्लिकेबल फर माने हिल्स एरिया बेखौ मडिफाइड खालामहोनानै भारत सरकारखौ मडिफाइड खालामहोनो बाध्य खालामनानै जोङो दिनै
बेवहाय हायेन ओनसोलाव जे ओनसोलावनाखि 6 शेड्यूलआ एप्लिकेबल नङा बे ओनसोलावबो जों एप्लिकेबल खालामहोनो हादों 6 शेड्यूल प्रभिजन दा बिटिसिआव जागासिनो दं बे जाबाय हाग्रामा महिलारि 2003 सननि 10 फेब्रुवारिनि सुक्तिनि गेजेरजों लाबोनाय दा बेखौ नायोबा जोङो दिनैनि दिनाव ग्रेटेस्ट एचिभमेन्ट थ्रु बड' मुभमेन्ट बेखौ खालामदों होनोबा हाग्रामा महिलारि बिथाङा खालामदों बेनि बादै दिनै जायफ्रा नै दाख्लै 2020 सननि 27 फेब्रुवारियाव सुक्ति खालामदों बिथांमोन खालामनाय एकर्डआथ' 0 एकर्ड जों जे 6 शेड्यूल एकर्डखौ खालामदों बेखौ नाम सोलायनानैल'सो खालामदों 6 शेड्यूल प्रभिजन इज अलरेडि अन दि ग्राउन्ड बिथांमोनहा दिनै बेखौ सिखार जानांगोन 6 शेड्यूल प्रभिजना अलरेडि जोंनि हायाव दंखायो मावगासिनो दं जागासिनो दं बावगासिनो दं बिथांमोनहा गोदान शेड्यूल देखायलायसाय गोदान प्रभिजन गोदान आर्टिकेलाव गोदान सुक्ति खालामनाय देखायलायसाय बिथांमोनहा देखायनो हायोबा मोजांमोन जुदि इउनियन टेरिटरि बिथांमोनहा देखायनो हायोबा मोजांमोन जुदि माने 244A आर्टिकेलनि दारैहाय बे ओनसोलखौ दानो हायोबा बे ओनसोलाव बेखौ लाबोनो हायोमोनबा सुक्तिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ मानिगौमोन येस दे आर दि ग्रेटेस्ट लिडार अफ दि बड' मुभमेन्ट जों मानिगौमोन खिन्थु बिथांमोनहा दिनैहाय हाग्रामा महिलारिया लाबोखानाय 6 शेड्यूल बे माने बिटिआरनि नामखौ सोलायनानैल' बिटिआर बानायबाय होमबा दिनैनि दिनाव ग्रेटेस्ट मुभमेन्ट लिडारा बर'फोरनि माने गेजेराव सोर आइदार रन्जित और हाग्रामा महिलारि बेखौ रायजो राजा मिथियै खोथा नङा दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिया दा बे बिटिआर सुक्ति खालामग्राफोरनि बेसेबांबा गोजौसिनाव थानाय सासे लिडार आरो बेबायदि लिडारखौ बेबायदि भाषाजों समाल'सना खालामनाया लासिंसिं बाथ्रा जाथिनि थाखाय लासिंसिं बाथ्रा बे भाषाखौ माने एसे कन्ट्रल खालामनानै सालाय हमथानानै बुंनाया बा बुंनो सोलोंनाया मोजां दासिम बिथांमोनहा बिजनेसखौ सिन्थाखौ खालामाखै खिन्थु थाबै सिन्था खालामनाया दरकार रन्जित बसुमतारीनिफ्राय बर' माहारिया जेबो आसा खालामनो हाया आरो बिथाङा बेबादि बुंग्रा अयभासनि मानसिखा बे माने सिभिलाइजेसननि मानसि नङा बे सासे सिभिलाइज्ड मानसिया बेबादि शब्द बाहाया गतिके रन्जितआ असिभिलाइज्ड मानसि आरो बे दिनैनि दिनाव बे सिभिलाइज्ड ससाइटिया रन्जित बसुमतारीनि खोथाखौ कुनु दिनावबो बिसास खालामा आरो बिनि खोथाखौ जों जेबो माइन खालामा रन्जित बसुमतारीनिफ्राय जों बर' जाथिया मा आसा खालामनो हायो जेबो आसा खालामनो हाया बे जाहैबाय डेस्ट्राक्टिभ बे धंसनि माने धंस खालामग्रा धंसकारि मानसिनिफ्राय जोङो जे माबा मोनसे आसा खालामगोन बे जानो हाया आरो बे माने सभ्य समाजनि बाहेराव थानाय माने सभ्यता समाजनि मानसि नङै सासे मानसि बेहाय माने बेबादि मानसिनिफ्राय जाथिया जेबो आसा खालामनो हाया दिनै जिथु इउपिपिएल हिसाबै माने आबेगिक भाबै बिथांमोना जि रोखोमै बुंदोंमोन बा बिथांमोना रायजो राजानि खाथियाव जि रोखोमै प्रपागान्डा मोनसे खालामदोंमोन बा बिथांमोना मोनसे मिसा कमिटमेन्ट गार्दिनि सार्थआव गार्दि माने बिटिसिनि गार्दिखौ जेरैखि जायाबाबो मोननायनि सार्थआव बिथांमोना सर्बस्व टेक खालामनानै जेसेबां हायो बिसिबां माने गाज्रिनि लामा लानानै नंखाय बुंनानै बिथांमोना रायजो राजाखौ प्रसार खालामदोंमोन आरो रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव सचेतन राजनितिक भाबैबो कनसियास दिनै प्रेक्टिकेलि नुबाय जे इलेक्सन समाव बुंनाय जायफोर माने इउपिपिएलनि दैदेनगिरिफोर बा बै समनि दैदेनगिरिफ्रा जि बुंदों बे बुंनायफ्रा गासैबो गावनि राजनितिक सार्थनि थाखाय बुंनाय आरो बेजों बर' जाथिया बा बिटिसि ओनसोला खुनु रोखोमै जौगानो हाया आरो बिथांमोना बिटिसिआव बिभिन्न जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायहोनानै जोंनि गेजेराव जे मोनसे जौगानायनि मोनसे परिकल्पना मिशन आरो भिजन थानांगौ बे मिशन गैयै भिजन गैयै बै नेताफ्रा जातिखौ थगायदों बे जिनिसखौ दिनैहाय रोखा रोखा जाबाय बे गतिके दिनैनि दिनाव बेबादि थगायसुला नेताफोरजों बे थगायसुला इउपिपिएल पार्टियाव थानानै जोङो बिटिसिनि मोनबो लाबालाब जाया आरो लाबालाब बिटिसिनि थाखाय जोङो लाबालाबनि थाखाय जोङो जेरैखि जायाबाबो बिपिएफ राजनितिक दोलोखौ गोख्रों खालामनानै
बिपिएफ राजनितिक दोलोखौ गोहोआव लाबोफिननानै बिपिएफ राजनितिक दोलोनि आखायाव जोंनि जिथुनाखि क्षमता जोंनि बिटिसिनि जिथुनाखि क्षमता बे क्षमताखौ जोङो बिपिएफनि आखायाव गथायनानै हाग्रामा महिलारि सारनि आखायाव पुनराय जोंखौ सासन खालामनाय आरो जोंखौ सेवा खालामनायनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिफ्राव रायजो राजाफ्रा दिनै हाग्रामा महिलारि सारखौ आशीर्बाद होनो थाखाय दिनै ज' जादों आरो रायजो राजानि आशीर्बादाव रायजो राजानि अननायाव हाग्रामा महिलारि सारा आरो क्षमतायाव फैफिननाया खाथां आरो बे रायजो राजानिसो सिद्धान्त बे रायजो राजानि सिद्धान्तखौ सोरबा थगायसुला सोरबा फोथायखेबस' मानसिफ्रा दिनैनि दिनाव आबेगिक भाबै ब्लेकमेल खालामनानै सेन्टिमेन्ट ड्र खालामनानै दिनै बर' रायजो राजाखौ थगायनायनि सम नङा बे आरो जोंनि रायजो राजाखौ थगायनानै जोंनि भटखौ जोंनि बेसेन गोसा भटखौ मोननायनि खुनु लामा गैया दा बे हिसाबै जिथु इउपिपिएल बे इउपिपिएल दोलोआव दिनै रायजो राजाफ्रा नागारनानै लैहोर जोंनि बिपिएफआव जगदान खालामनायनि एकमात्र कारना बेनो थारमाने बिथांमोननि सायाव जेबो आसा खालामजाया आरो बिथांमोना जोंनि थाखाय माबा मोनसे मावनो हागोन बेखौ जोङो इतिमध्ये जोङो मोनथिनो हाबाय आरो हमदांनो हाबाय आरो हमदांनो हानाय मोनथिनो हानायनि उनाव आरोबाव ब्लाइन्ड इउपिपिएलखौ माने सहाय सहिदा खालामनायनि बा इउपिपिएलआव थानायनि खुनु रोखोमै ओंथि गैया होननानै दिनै रायजो राजाफ्रा ज' लैहोर बिपिएफआव जगदान खालामदों।